गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। जोंनिया बर' हारिनि गेजेराव मायबा मोनसे रंजानायल' दिन फैनांगौ, अब्लानो जोंनि माखासे बर' गथ'फोरा रंजानायजों लोगोसे गावबा गावनि जिबनखौबो बलिदान होफायो। पाकिस्तान बर्डारावबो अखा थाइफ्रिनाय बायदि गुलि गावलायनानैबो आरो जाबायदि बमा गोलैयो थसे बमाया ट्रेक्टरसे हावरायलांफायो। बैफोरबायदि अखा थाइफ्रिनाय बायदि गुलि गावलायनायावबो थैबावा। नाथाय जोंनि बर' हारिनि उन्दै उन्दै फंबायमोना माबा मोनसे रंजानाय सानल' फैनांगौ, ओरैबायदि खुसि बेरायग्लांनाय, बाइक सालायनाय, बेनिफ्राय गावबा गावनि जिबनखौबो बलिदान होफायो। आं दा बेखौनो बुंनो नागिरदों, जोंनि समानो जोबोर मोजांमोन। जोंनि उन्दै समा, जों जेब्ला उन्दैमोन स्कुलनिफ्राय फैबाय, एल पि स्कुलनिफ्राय फैनानै डाइरेक्ट फुटबल ग्राउन्डआव थांखायोमोन। 2टा बाजानिफ्राय ओरैबायदि फुटबल जोयोमोन, बेनिफ्राय एसे बेलासि जाबा गिदिरफोरा फैनानै जोंखौ नोंसोर थांदो थां होननानै जोंखौ हगार हरोमोन। जोंनिया टाइम गैयामोन, स्कुलनिफ्राय गखांबाय जाबाय आरो फुटबल, सान्दुं गोसायाव लान्थि लुन्थि दंखलनि दैया लोंबाय आरो फुटबल गेलेनाय, जोंनि बे दिनमोन। बेनिफ्राय जोंनि समाव दैज्लां बोथोर फैयोब्ला, जेब्ला बैसागो जानोसै, अखा रे रे हानोसै, न' माइरं गैयि, जोंनि समाव माइरं गैयि दिनमोन। बिमाफोरा दुब्लिबारिनिफ्राय ना हमना लाबोखांनायनि उनाव नाया माबायदि मोनदो, बे नाजों माबायदि ओंख्रि जानांगौ, बैफोरबायदि हिसाबै मैगं बारियाव खानानै ओंख्रि सङोमोन जोंनि बिमाफोरा। नाथाय दिनैनि दिनाव स्कुलाव फरायनो थांनायावबो ओंखाम, दिनैनि दिनाव माइरं गैयि रावबो न'खर गैला। सरकारानो दिनैनि दिनाव माइरं होजोबो, रावनिबो गोरिबनि न'खराव दिनैनि दिनाव माइरं गैयि गैला, सरकारनिफ्रायनो मोनखाजोबो गोरिबफोरा। नाथाय जोंनि समाव माइरं गैयामोन। फरायनाय समाव जेब्ला अखा रे रे हायो दैज्लां बोथोर, गामियावनो माइरं गैयि जायोमोन, बिबथिंनानै जायोमोन, बिना लांफैयोमोन, जोंहा माइरं गैया। माइरंखौ मोनबाय आरो बाखि दालिफोरखौथ' नुवानोमोन। नाथाय दिनैनि उन्दै उन्दै गथ'फोराथ' बेफोरखौ नुवाखै, माइरं गैलायै दिनखौ। डाइरेक्ट जोनोम जादो, सोरबा पाक्का न'आव जोनोम जाखादो, पाक्का न' नुखादो, बाइक नुखादो, टिभि नुखादो। खेला धुलाया मा? दिनैनि दिनाव मा खेला गेलेयो? दिनैनि गथ'फोरा मा खेला गेलेयो? जों माबायदि गेलेयोमोन सानफुआव, सान्दुं गोसायाव दंखलनि दै लोङै लोङै। दिनैनि गथ'आ बेफोरबायदि खेला गेलेयो? रावबो गेलेया। दिनैनि गथ'आ मा डाइरेक्ट क्लाबावबो गेलेखानो मोनबोयो, थेवब्लाबो मा सिगां जोंनि बायदि प्लेयार गैबावा खोमा। दिनैनि गथ'आबो गोदोनि प्लेयारा माबायदिमोन? दिनैनि दिनाव डाइरेक्ट कच मोनखाबाबो मानो मोजां नंबावासो खोमा गथ'फोरा। गोदो जोङो सान्दुं गोसायाव जाबायदि गेलेयोमोन, 1टा 2टानिफ्राय, बै समाव जोंखौ फोरोंग्रा थानायमोनब्ला जों माबायदि प्लेयार जागौमोन, सोरबा बुजायग्रा थानायमोनब्ला। दिनैनियाथ' गथ'निफ्राय 10 बोसोर जानायनिफ्रायनो फोरोंखायो, कचखा डाइरेक्ट स्कुलाव होखायो, खेला धुला गेलेनाय बेफोरबायदि फोरोंग्राखा। थेवब्लाबो दिनैनि गथ'फोरा मा जाखो? माबा मोनसे दिनल' फैनांगौ रंजानाय। दुनियानि मानसिया दिनै गावबा गावखौ देखायनो थाखाय, गावबा गावखौ फेमास खालामनो थाखाय माबायदि खामानि मावदों। मोसानायफोरा आसि फिसानिफ्राय, आथिंनि आसिनिफ्राय मोसायो, नंना नङा? माबायदि नुनो मोनो जोङो टिभि श'फोराव, माबायदि गावखौ माबानो थाखाय। नाथाय जोंनि गथ'फोरा मा बेरायग्लांनाय, माबा मोनसे रंजानाय दिनल' फैनांगौ। बिश्वकर्मा, बेफोरबायदिनो मैया थांबाय हेपि इन्डिपेन्डेन्स डे, रिपाब्लिक डे, बायदिसिना जायखिजाया दुर्गा फुजा, सरस्वती फुजायावबो दिनैनि दिनाव गथ'फोरा मा बेरायनो थांनानै बाइकजों थैयो। दिनैनि दिनाव दिनैनि गथ'फोरा जोंनि माइरं गैलायखौथ' नुवाखै, मैगं गैलायिखौ। दिनैनि गथ'फोरा सब बुस्थुखौनो मोनजोबो उन्दैनिफ्राय, बाइकनिफ्राय, मबाइलनिफ्राय, फोरोंग्रानिफ्राय। थेवब्लाबो दिनैनि गथ'फोरा मानि थाखाय बेफोरबायदि गाज्रि जालांखो? गासैबो गाज्रि जायाखै, गोबाङानो गोबां दिनैनि दिनाव गोरों जादों। गोबां जायगायाव दिनैनि दिनाव मा कम्पिटिसन जुग जाबाय, कम्पिउटार जुग जाबाय। गोरोंनि सायाव गोरों जादों दिनैनि दिनाव। नाथाय जोंनि गेजेराव, जोंनि हारिनि गेजेराव नाथाय मा गासैबो बुस्थुखौ दिनैनि गथ'फोरा नुखाजोबनानै मोनखाजोबनायनि उनावबो गावबा गावनि जिबनखौ
मोनफ्रोमबो रंजानाय बोथोराव रंजानाय दिनाव जोंनि लाइमोन सेंग्रा गथ'फोरा गावबा गावनि जिबनखौ बलिदान होयो। आसरित मोनो आं एसेबां बेरायग्लांनो लुबैयो आयु। जोंनि गोसोआ दाल' नङा, जों दाथ' जों गाव खामायबाय, जों एसे एनै बेरायो, जों गाव खामायनो हाबाय नालाय जों माने गोसो बायदि जों दिनैनि दिनाव बेरायनो हायो, गोसो बायदि जायगायाव जों थानो हायो। बेनिफ्राय जों सिगांनि समाव जोंनियावथ' माने बेफोरबायदि रावबो जोंनि गिदिरफोराबो बेरायग्रा गैयामोन, देखायग्राबो गैयामोन आरो बेफोरबायदि जेबो गैयामोन। बेफोरबायदि इन्डिपेन्डेन्स डे फैदो, बेफोरबायदि पार्टि जाहैनांगौ मानांगौ बेफोरबायदि जेबो गैखाथारामोन जोंनि समाव। जोबोर मोजां सममोन बायदि मोनो आं। जोंनि बै माइरं गैलायि, दालि मैगं गैलायि, संख्रि बानलुजों सोमना जानाय दिना, जोंनि दिना जोबोर मोजांमोन बायदि मोनो आं। गामि गामि सोरबा सोरबा न'खरफोरा जोंहा दिनै थाव गैया थाव एसे हरथ', जोंहा दिनै संख्रि गैया संख्रि एसे हरथ', बैफोरबायदि बिना जानाय समा ओरैबायदि मोजांमोन बायदि मोनो आं। बै समाव मा बिनो थांबानो हरोमोन, बै समाव बिलायलायनानैनो जायोमोन। जोंनि समाव जों दिनै उन्दैनिफ्राय लानानै दिनैसिम गासैबो बुस्थुखौनो नुबोजोब्बाय। दिनैनि दिनाव जोंनि लाइमोनफोरा बांसिन गोरों जानांगौ, ट्रिबल गोरों जानांगौ दिनैनि दिनाव। मानो होनोब्ला दिनैनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा गासैबो बुस्थुखौ मोनखाजोब्बाय, नुखाजोब्बाय आरो खस्थ' होननाय बारा गैया नोंसोरनियाव। ओंखाम गैलायै खस्थ' जायाखै, जोंनि दिनाव ओंखामखौनो गैयामोन। स्कुलाव थाङोब्ला, कलेजाव थाङोब्ला, जों कलेज फरायनाय समाव इउनिफर्म गांसेखौनो थांबाय, थांनानै बेखौनो जों सुना होफिनबाय, नेक्स्ट खालि गानबाय, बेखौनो जोङो बेलासि फैनानै सुना होफिननानै फोराननानै थाङोमोन। दिनैनि दिनावथ' बेफोरबायदि गैया खोमा। आंनि लोगो सासे दङमोन रंगिया, गावरबाहा साइडनि, दिनै साख्रि मोनबाय। गुवाहाटि पान्डुआव फरायोमोन, पान्डुनिफ्राय बियो पान्डुआव कम्पिउटार लानानै जोंनि बरमायाव बड' मेजर लानो फैफिनदोंमोन। बे गिदिर बयगनिखा। बे आंखौ बुङोमोन, आंनि नामखौ लानानै, जोङो पंकज फंबाय, पंकज लाहारि फंबाय, अमित, आं, बे जों ओरै जमा जमा थानानै जों फरायोमोन। बेनिफ्राय बे बुङोमोन, बे सेन्डाल मोनसेजोंनो आङो बरमा कलेजखौ बिएखौ फोजोबना थांगोन। आसरित नंगौ, फरायनो थाखा फैसा नांगौ, जोबोर फैसानि गोनांथि जायो। दिनै जोंनि गथ'फोरा थाखा फैसा गैयिनि थाखायबो फरायनो हायाखै। आंबो दुखु मोनो, एडमिसन लानो हायाखै, सोरबाया खामानि मावनो गोनां जादों, आं मानियो। नाथाय बे ओरैबायदि मानसिमोन, बे सेन्डाल मोनसेजोंनो बिएखौ कमप्लिट खालामना थांगोन, बे गस्ला लंपेन्ट जरासेजोंनो बिएखौ कमप्लिट खालामगोन, बेफोरबायदि मानसिमोन। फरायनायाव जोङो जेबो लाजिना फंबाय बिनानावमोन, आं बेखिनिखौ बुंखागोन। सोरबा मोजां मोजां गानथो, सोरबा बाइक पालसार गारि गुरा लानानै देखायथो, कलेजाव फैथो, बेफोरखौ जेबो नायनाङा। जों गोरिबफोरा गांसे गस्ला, गांसे सेन्डाल, आंथ' हावाइ सेन्डेलजोंनो फरायोमोन, हावे। गुबुना किट' गानजोबोमोन। दुर्गा फुजा फैदो, किट' सारिस'नि किट' गानजोबोमोन। आंनाव बे किट' सेन्डालाबो थायामोन, आंनियाव हावे सेन्डाल, बे गोमो कालारनि नङाब्ला ग्रिन कालारनि हावे सेन्डाल फैयोमोन ना जोंनिया 55 थाखानि, बैखौनो गाननानै जों कलेजाव थाङोमोन। फरायनायाव फंबायमोन थाखा फैसा नांगौ नंगौ, आरो गुबुनखौ मालाबाबो लाजिना, गुबुननि गाननाय जोमनाय बेफोरखौ नुनानै फरायनो मालाबाबो लाजिना। नों फरायनो गोसोथार फंबाय, मास्टरफोरनियाव नट्स बिनानैब्लाबो, बिजाब बायनो हायाखैब्लाबो नों मास्टरफोरनियाव नट्स बिनानैब्लाबो फरायनायाव गोसो हो। बेफोरबायदि बेरायथिंनाय, बेफोरबायदि पिकनिक मोनफ्रोमबो जायगायाव माबा मोनसे दिन फैबानो पिकनिकआव थांनाय, बेरायनाय, बेफोरबायदिजों जानाय नङा फंबायमोन, बेफोरबायदिजों जानाय नङा। जों दिनै गाव खामायनानैब्लाबो जोङो दिनै बारा बेफोरबायदियाव माने गोसो होआ। जों जानाय लोंनायाव गोसो होआ। थाङो जों दसेनि थाखाय, नाथाय जों जानाय लोंनायाव बारा गोसो होआ। मानो होनब्ला जों फिउचारखौ साननो गोनां जायो, लाइफखौ साननो गोनां जायो। नाथाय जोंबो बुंनो हाया मालानि दिनाव मा जागोन, बाइक एक्सिडेन्ट जोंबो जाया होनना बुंनो हाया। मालानि दिनाव मा जागोन जोंबो बेखौ जेबो बुंनो हाया। जोंनि जिबनाबो माला गोजौ थांगोन जों बेखौ बुंनो हाया। नाथाय थेवब्लाबो गावबा गाव, जोंनिया माबा मोनसे रंजानाय दिन फैबानो गावबा गाव माने गावखौनो बलिदान होयो गथ'फोरा। ओरैबायदि जों नुनो मोनो ससियेल मिडियानि दिनाव। बेनिखायनो आंथ' दिनैनि दिनाव लोंग्राफोरखौ बादाबो होनो गोसो जाया, बादा होबा दायसो नाङो। लों जा बेफोरबायदिसो बुङो आं, अब्लानियासो लाजियो बिसोरो। लोंनो होदोलै, जानो होदोलै, बाइक सालायनो होदोलै, बेफोरबायदि बुंबा लाजियो। जोंखौ थैनो होदोलै बियो, लोंहोनानै थैनो होदो, बेफोरबायदि लाजियो अब्लानियासो। बेनिखायनो आङो जेबो बुङा। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।